दिनै नैबे उदालगुरियावहाय इउपिपिएल डिस्ट्रिक्ट कमिटिनि जिथुनाखि जयनिं सेरेमनि बेवहाय एनडिपि प्रग्रेसनिफ्राय दोलैनो जयनिं जाफैदों बे बेलायाव नोंथाङा मा बुङो? एनडिएफ हिसाबै जों 34 इयार्स स्ट्रागल खालामखांबाय आरो 34 इयार्स नांनायनि उनाव बर'नि जि इस्युखौ लानानै जों सोमावसारदोंमोन बे समाप्त जाबाय। बर'नि जि गांनाय उखैनाय 90% जों सफल जाबाय होनना बुंदों। थांनाय 27 जानुवारि खालि जि सुक्ति खालामबाय सुक्तिनि गेजेरजों जिखिनि मोन्थाय मोनदों बे मोन्थायानो अन्तत बर'फोरनि आंखालनि 90%खौ सल्भ खालामबाय आरो बेनिखायनो जिहेतु सहस्र संग्राम जोब्बाय आरो सहस्र संग्राम जोबनायखाय थांनाय सरकारजों एग्रिमेन्ट खालामनायावबो मोनसे सर्त दंमोन जे उइदिन 1 मान्थ सहि खालामनायनि मास मोनसेनि गेजेरावनो आफादखौ मानांगौ जिहेतु सहस्र संग्राम खालामनाय संगठन थानो हाया बेनिखायनो बे संगठनखौ फोजोबनानै गुबुन मा धरननि एनजिअ दायो ना मा दायो बेबायदि मोनसे मा खालामनानै थानो हागोन खिन्थु माखौ संगठन एनडिपिखौ नोंथांमोना डिजल्भ खालामनांगौ बे बाथ्राखौ जिहेतु जों दासिमहालागै डिजल्भ खालामनांगौ अफिसियेल खिन्थु साननै सानथामसो उनाव खालामगोन दा संगठन डिजल्भ खालामोब्ला जोंहा नांनो गोनां जेबो गैखाला जिहेतु दा जों जिखिनि सुक्तिनि गेजेरजों जिखिनि जों मोन्थाय मोन्दों सरकारनिफ्राय आदाय खालामनो हादों बेखिनिखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि बाथ्रा दं आरो बेखौ इमप्लिमेन्ट खालामनायाव जों पलिटिक्स इनभल्भ जानांगोन जिहेतु जों साधारन नागरिक हिसाबै साधारन मानसि हिसाबै समाजनि जौगानायनि खामानि मावनांगोन आरो बेखौ मावनोब्ला जों पलिटिकेलि इनभल्भ जानांगोन आरो बेबायदि नोजोरजोंनो दिनै जों इउपिपिएल राजनिति हान्जायाव जगदान फैबाय थानाय बिसायख'थियाव सारजों लोगोसे सोर सोर एनडिपिनिफ्राय जयन जागोन पार्टि दिनै एनडिपि प्रग्रेसनिफ्राय आं थाबाय गाहाय नेहाथारि थाबाय जा फाइनान्स सेक्रेटारि बेनिफ्राय स्पर्ट्स सेक्रेटारि बेबायदिनो जों मेइन माबानि भितराव जायफ्रा केन्डिडेट जागोन बिसोरजों सासे सानै प्लास बिदि जगदान जादों आरो बाखिखिनिया बै आफादखौ डिजल्भ खालामखांनायनि उनाव जगदान खालामजोबगोन बेखौ दासिमहालागै जिहेतु केन्डिडेटखौ डिक्लेयार खालामथाराखै पार्टिनिफ्राय दा सोरखौ होगोन पार्टिया डिक्लेयार खालामो बेनिखायनो दा आगोथियाखै जों जेबो बुंथ'नो इउपिपिएल जिहेतु दिनै नेसनेलनिफ्राय लिबारेलाव फैनाय लोगो लोगो फैबाय थानाय इलेक्सनाव इउपिपिएल हारसिङै गेलेगोन हारसिङैनो गेलेगोन बेलेगजों रावजोंबो एलायन्स जानायनि कुइसन गैया बे हारसिङैनो गेलेगोन बिपिएफनि दा बिथांमोना बुंदों जे नैबे समाव बिपिएफआ माने बिजेपिखौ लानानै गेलेदों बेराफारसेथिं बिथांमोना हयथ' माखासे माने बिथांमोननि जि वार्कार बिथांमोना एसेबो गोसो गैया दा बे बेलायाव इउपिपिएलआ माबायदि स्ट्रेटेजि लागोन जोंथ' जोंनि लाइनाव थांगोन जों रावजोंबो बिदि एलायन्स जानायनि खोथा गैया दा बिपिएफआ मा सानो बिथांमोननि बाथ्रा बेनि सोमोन्दै आं जेबो कमेन्ट होआ लास्ट मोनसे बिजेपिखौ लानानै बिथांमोना जोबोद माने आशाबादि बिपिएफआ खिन्थु बिजेपि गैयाब्ला बिथांमोना खिन्थु एसे देरहानाया माने स्ट्रंलि माने मा पलिसि दङ इउपिपिएलआव बिथांमोननि बिपिएफआ बिजेपिजों थानानै गेलेयोना गेलेया बे बिथांमोननि बाथ्रा जोंहा बिथांमोनजों जेबो लेना देना गैया जों इउपिपिएल हिसाबै हारसिं गेलेगोन आरो हारसिं गेलेनानै देरहानानै जों सरकार जास्ट जोंनि नोजोरा बेनो